हाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो लोगोफोर नोंसोरखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे बरायनाय थाबाय ओमफ्राय नै दिनैहाय आङो माव थांनो नागिरदों आंजों लोगोसे थौफाबाय थादो लोगोफोर आंना बियो जालिफोरा मोनफैबाय आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि आंनि भिडिअखौ दिनैहाय जोङो फिरफिलिजोंसो थांगोन आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला नायनो थांदो नोंलाय माबायाव सिमला Urfi मा खबर मा ओंख्रि जानाय हाथाइखौसो गिदिर गिदिर नुजोब मा ओंख्रि जानाय दालि